थ' ड्रिम 11खौ बोरै गेलेयो नायदो नै खेल दं 2020 नोंथांमोनाबो गेलेदो। थ' टिम बानायनोसै नै नायलांबाय था खेलाखौ। थ' नायदो दाना केप्टेनखौ होनोसै नै थ' नायदो थ' जाबाय सेफ। थ' दानिया होनोसै टिमखौ मोननै लागायनोसै। $0 1 रुपिस ल'सो नांगौना। थ' एड खालामनोसै थ' एबार होदो थ' गेमा साक्सेस जाबाय। जयनिं जाबाय आंना नै टिमा जानानै दङ। बास मोननै होबाय आरोखि जागोन थ' जाबाय। थ' नोंसोरबो गेलेदो माथो 3 घन्टा दंबावो आरोखि 1:30 जागोन खेलाया गेलेदो नोंसोरबो।